CM सान CM सारनि सायाव जोबोद फोथायनाय दं मानोना आसामखौ जौगासार आसाम दानायनि थाखाय बिथाङा नाजाबाय थादों। भारतनि जौगासार मोनबा रायजोनि मादाव मोनसे खालामनायनि जि थांखि आरो आसामखौ नोङो बाना गैयै बानानिफ्राय मोनसे फ्रि स्टेट बानायनो बिथाङा नागिरदों। दिनैहाय आं नैबे सिडली समष्टिनि चिरां जिल्लानि नैबे देवस्रि डिस्ट्रिक्टनि सिङाव लावख्रिगुरि गामि बेयाव निज्ला दै दङ, जाय निज्ला दैया बोरिजों समान जाबाय, दैनि लेभेलजों बोरिजों समान जाबाय। दा बेयाव नुदों जे बे ओनसोलाव 50,000 सुबुङा थांनानै दं बा रायजो जायो। बेखौ जुदि जों बान्दो होनाय जाया 50,000 सुबुङा फैबाय थानाय जे दैबाना बेयावनो मोनसे एफेक्ट जागोन। बेखौ नुनानै दिनै वाटार रिसोर्स डिपार्टमेन्ट आरो जों गासैबो लोगो नांनानै दिनै CM बिथांखौ खावलायदों आरो CMआ बेनि थाखाय मोनसे थांखि लाबाय जे बेखौ मावफुंनानै होगोन होननानै बिथाङा खोथा होदों। बेजों लोगोसेयैनो भुटानाव मोनसे फेक्टरि दङ, जौ बानायग्रा ना बियार बानायग्रा फेक्टरि दं। बिनि बाहायखोन्दा जे वेस्टेज बेखौ नैबे निज्ला दैयाव हगारहरो आरो बे निज्ला दैखौ गाहायाव दुगैयो, माने सोरबा दैबो लोङो खोमा। दा बेयाव बेमार आजार जायो। बिनिफ्राय भुटान सरकारजों रायज्लायनानै बेखौ मा राहा लानो हायो जोंहा बे आरो नैबे ओनसोलाव JJMनि जे स्किम, बे स्किमा साधारन JJM स्किम, बेजों बेयाव माने खुनु साक्सेस जाया। मानोना बेयाव 300-400 फुट गोथौ सिङावसो दैखौ मोननो हायो आरो बेयाव नोङो ड्रिलिं खालामागौ मानि बेयाव नोङो खुनु बरिं बसायनो हाया आरो ड्रिलिं खालामनानै बेयो साक्सेस जाया। बेनिखायनो आङो अल्टारनेटिभ बेबस्था जेरैहाय बेयाव वाटार रिजर्भायर खालामनो हायो नामा, आं बे बाथ्राखौ CMनि खावलायदों आरो बिथाङा निस्सय बेखौ मावनानै होगोन। खोथा होदों डिस्ट्रिक्ट बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों आंजों सावरायलायनायनि गेजेरजों खालामगोन। बिनि उनाव नों खुरखानाय होननानै बुङोबा बेल' नङा, जोंहा दङ सिसिफोर खुरखानाय दङ, सिसुबारि खुरखानाय दङ, ओरै दैसिम खुरखानाय दङ आरो लोगोसेयैनो बे बिमा दै बायदिसिना खुरखानाय दङ। बेखौ होबथानो थाखाय जे राहा लानांगौ बेनि थाखाय बिथाङा खामानि मावनायनि बाथ्रा बुंदों। आं मिजिं खालामदों CMआ बेखौ खामानिखौ निस्सय मावना होगोन आरो जोंनि बे जेंनानिफ्राय जों उदां जागोन।